थारमाने ओरैबायदि जों नामा बेंगलराव दङमोन, जों हाजिरा मावनो नबजित सुबुंसा आरो आं माने बिराद हाबि जाबि रायलायलायो आरो nowadays youths are as busy as we in Google होनलायलायथारो आरो जोंना माने जोंना सेंग्रा सिख्लाफ्रा माने बे गुगोल, फेसबुक, इन्टारनेटआव एखेबारे बामले माबायदि बेस्थ'। थारमाने बेखौनो एखेबारे जेबो गैया आरो सेंग्राफ्रा गुगोलाव, फेसबुकआव जेबो मोजां लोगो गैखाया आरो बे नारि जाथिल' आरो मिथिबाय। मा मा इसोरनि बोसोन सोलोंनाय बा मा मा मोनसे मोजां सोलोंनाय, सोरबा मोजां लोगोफोरजों साट खालामबाय थानाय बे गैखाया आरो अनलि फर गाल ना गोल होनो बिसोरल'। दा बे गुगोलावल' बेस्थ', खुनु मोजां सोलोंनाय गैया। माने गु माने खि, गोल माने सिख्ला, माने सिख्लाफोरनि खि। बे आलु कफिनिसो हासारथ', आलु कफिनिसो बेयो, मिथिबाय? गु माने खि, गोल माने सिख्ला, माने सिख्लाफोरनि खि। मिथिबाय? दा जोङो मोजांजों इसोरनि बोसोन सोलोंनांगोन, इसोरनि माबा मोनसे मोजां जों सार्ट खालामनांगोन, नङा होमबा? सोरबा डक्टर, सोरबा माबा माबि मा मोजांजों खालामनांगोन। दा बेयावनोथ' बेयाव माबा माबि माबा हिनजाव लाब्रावलाबायना माबा माबि माबा जालाबायबाय, माबा खुमब्रा फिथाइ बायदि जानांबाय। खुमब्रा फिथाइ, खुमब्रा फिथाइ, खुमब्रा फिथाइखौ सोर सोर नुफेराखै? थिखोसाय, खुमब्रा फिथाइया बहा थायो? हा, उखुम मुदायाव जरगासालियाव। दे, बाइबेल थला गैखाया रावनावबो। बाइबेल दङ, जों बिबिलिकेल जानांगौ। We have to be biblical, मिथिबाय? बाइबेलथ' गैखाया, लिरनानै ला, मबाइलफ्राव सेभ खालामनानै ला। Proverbs chapter 21 verse 9, बोसोन बिजाबनि 21नि 9आव ओरैबायदि बुंदों, नांज्लाय सुलि हिनजावजों न' सिङाव थाफानायनिख्रुइ न' उखुम सायाव थानाया साबसिन। That means खुमब्रा फिथाइ। उखुम मुदायावसो थायो, उखुम मुदायावसो थायो, खुमब्रा फिथाइसो। मिसा बुंदों नामा आङो? मिसा बुंदों? नांज्लाय सुलि हिनजावजों न' सिङाव थाफानायनिख्रुइ न' उखुम सायाव थानाया साबसिन। That means खुमब्रा फिथाइ। नों मोजांजों सार्ट खालामनो रोङाखिसै नालाय रोंनाङा, बे सिख्लाफोरनि खियाव गब'बाय थाबाय गुगोलाव। गुगोलाव गुगोल नङाला माथो जायो आजिखालिलाय? मोजांजों खालामनांगोन, मिथिबाय? सिख्लाफ्रा खुसि मोनथारबाय दां र', मिथिबाय? बुजिबाय दा गुगोलनि ओंथिखौ? मिथिबाय? एखेबारे असाइसखा। ओंखायनो सिख्लाफ्रा मोजां जानांगौ, दिनैनिफ्राय मोजां जानांगौ। आलासि बुंनाय बायदि दिनैनिफ्राय मोजां जानांगौ। हाबा जानो माबा नांलायलाबायनाय माबा माबि माबा फिसाइखौ खुमब्रा फिथाइ बायदि खालामनाय। नै दहाय मिनिनाया हाबा जानानै मा दाखालि मा जोंना गसाइगाव मा जाबाय, जों इसोर लजिं थाब्लाबो बे बेरायलाबायना रुम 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 सासे रुम सासे लोगोनि रुमाव थांदों आरो हिनजावा दुगैनो। बिदि हिनजावफोरनाथ' एसे देरि लायो नामा दुगैनायावबो? नंगौ नङा? देरि लायोना लाया? एसे लायो। दाना हथाबनो फिसाया इमारजेन्सि जाबाय आरो बहाबा थांनांसिगौ, दुगैथारनांसिगौ। हथाबनो हिनजावनि सिगां दुगैग्रोबाय, हिनजावनि सिगां फिसाया दुगैग्रोबाय नालाय हिट जाबाय हिनजावा, अमाया गावसोर दुगैग्रोबाय, मालाय दुगैनो नागारासो। बिदि जायो। अमा नामा बियो? अमा मा मोजां जानांगौ। मा फिसाखौ अमा होनलाबायनाय बेलाय? फिसाया एसे भुल मावदोंसो, एसे एनै भुल मावनायावनो थुरसि सुलाबायनानैनो माबा माबा माइ गायफुनाय मानि ओरै बिफानि लादों बियो, बिफानि बिफानि बिफानिनो। हाब, बिफानि लायाबा बिबौनि लानोसै। अ साइस मोजां जानांगौ, मोजां सोलोंना ला। बिफानि लायाबा बिबौनि लानोसै, बिदि जायो। मा दाखालि बोरैबा, मा दाखालि आंथ' गामि गामि बिदिनो गाव माबा देवानि दंबाय नालाय, आङो एसे बेरायलाबायो। फिसाया आलु गोजा लाबोदों आरो, मिथिबाय? आलु गोजा, आलु गोजा लाबोबाय नालाय, आलु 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 लाबोयो। आलुखौबा बोरै बायनो सोलोंगोन होननानै जालदाब गारबाय सिखायाव। बिदि जायो। जायो सोरबा। नै नै बोसोन बिजाबनि 15नि 17 होनदों, जेराव नायनो बाज्लायनाय थायो बेयाव मोजांसिनथार बेदरजों जानायनिख्रुइ जेराव अनलायनाय दं बेयाव मैगंजों जानायानो साबसिनथार। बेलाय आलुबावसो। नै बोसोन बिजाबनि 15नि 17 लिरना ला, मबाइलाव सेभ खालाम। बेलाय आलुबावसो, मैगंजों जानाय साबसिनब्ला मोजां जा। आखल गोनां हिन्जावा फिसायनि माना रंजानाय, आन्थाय जाय हिन्जावा फिसायनि सायाव अपमानखौ लाबोयो बियो फिसायनि लागै केन्सार रग बायदि। बोसोन बिजाबनि 12नि 4। ओंखायनो सेंग्राफ्रा मोजां जानांगौ, मोजां जानांगौ, मोजां जानांगौ। मिथिबाय? मोजां जाब्लासो मोजां हिन्जावखौ मोनगोन, नंगौ नाङा? आं MA pass, नों मेट्रिक फेलखौ हाबा खालामगोन नामा? दा बिदिनो दाफ्रा जेब्ला जोंनाखि बेंगालराव दंमोन जों सुबुंसा नबजित, ओमफ्राय नैबे बिहारि बिथाङा आरो बिराद माने बिदिनो एखेबारे सायावसो सिङाव जेबो गैला। दा बेखायनो बिथांमोना माबा बे जों सेंग्रा सिख्लाफोरनि गोरोन्थि मावनायफोरखौथ' बुंजोबनो हाखाला नालाय, मेथाइनि गेजेरजों बिथां सुजुदों आरो बिथांमोना। ओमफ्राय बे बिउटि पार्लाराव एखमब्ला मोजां एखमबा गाज्रि साइज नुबाय थायो नालाय गिर्जायाव, माने बै माबा बिउटि पार्लाराव थाङो माजे साजे, होमब्ला मोजां नुलायथियो आरो। दा बेफोरखौ नुनानै बोरै बोरै सुजुदों, माबा फाफफोरखौबो दाफ्रा दाफ्रा बादामालि खानाय बायदि फाफनि गाराय आय' खाफबजोब्बाय होनलायलायनाय आरो मेथाइआ। आं बेखौनो रोजाबनोसै दे। स्केल जि काहारबा हेभि बिथिं। आसरित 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 आसरित। दे टाइम गैया। आसरित आसरित गानेशुफ्रि कृष्ण हारिफ्रा नुनायावल' दाम गोसा सिङाव हले दाखोर गोजा। आसरित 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 दानि जुगनि जोहोलाव सिख्लाफोरा नुनायावल' दाम गोसा सिङाव हले दाखोर गोजा। माने फाबखौ दाखोरजों रुजुबाय आरो बिथांमोना। आर्टिफिसियेल बिउटि पार्लाराव थाङै थाङै महर मोखां फोसाबनायावल' गोसो होसै। नाथायबा जिउनि दाखोरखौ सिगारना गारनांगौआ दाखोर दोनग्रा डास्टबिनखौसो बोजबना लासै। माने डास्टबिन माने बे सैथान आरो। नाथायबा जिउनि दाखोरखौ सिगारना गारनांगौआ दाखोर दोनग्रा डास्टबिनखौसो बोजबना लासै। आसरित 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 दानि जुगनि जोहोलाव सिख्लाफोरा नुनायावल' दाम गोसा सिङाव हले दाखोर गोजा। दाफा दाफा बादामालि खानाय बायदि फाफनि गाराय आयु खाफबजोब्बाय दानि जुगनि जोहोलाव सिख्लाफोरा। दाफ्रा दाफ्रा बादामालि खानाय बायदि फाफनि गाराय आयु खाफबजोब्बाय दानि जुगनि जोहोलाव सिख्लाफोरना। आसरित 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 दानि जुगनि जोहोलाव सिख्लाफोरना। नुनायावल' दाम गोसा, सिङाव हले दाखोर गोजा। नुनायावल' दाम गोसा, सिङाव हले दाखोर गोजा। आसरित, आसरित, आसरित।